फैसाया पास लाख जानानै दङ फैसा गैयिनि थाखाय आं आंनि हौवाखौ बायख'नो हायाखै। हेलो लोगोफोर जे नोंथांमोननि गेजेराव आङो आपडेट लाना फैलायबाय जे नोंथांमोना क्लिपखौ नुनानै जे बे आपडेटखौ निस्सय मिथिबाय जानो हागौ आरो बेजोंनो लोगोसे थाम्बनेल एन्ड टाइटेलखौ नायनानै जे नोंथांमोना बे आपडेटखौ मिथिबाय जे नोंथांमोना बे भिडिअखौ नोंथांमोना जाहाथे शेयार खालामना होयो मानो होनोब्ला जे नोंथांमोना बेबायदि खैफोद गोलैदोंब्ला जे नोंथांमोना रावबो शेयार खालामनाय नङा आरो शेयार खालामाबो जानिखि गाज्रि भाइरेल जायो अब्ला बाब सोरखौ नेगोन बाब सोरनिबा इउटुबफोराव आपल'ड सोरनिबा फेसबुकाव आपल'ड जे जायनिखि जोंनि बर' सुबुं जे बेबायदि जे खैफोद गोलैबा सोरबा जुदि बर' हारिनिफ्राय हेल्प थाइसे थाइनै बिनायाव जे नोंथांमोना रावबो शेयार खालामा जे आं बेखौनो नोंथांमोनखौ खावलायदों जे बे आइजोआ जे गाबै जे जोंनि बर' हारिनिफ्राय बा बर' रायजो राजानिफ्राय थाइसे थाइनै जे हेल्प बिदों मानो होनोब्ला जे दायो 5 लाख नामा जाबायनो मेडिकेलाव दङ जे लाबोनो हायाखैनो जे बिथांनि हासबेन्डखौ बेनिखायनो जोंनि बर' रायजो राजानिफ्राय थाइसे थाइनै हेल्प बिदों जे नोंथांमोना जायफोर नायगासिनो दङ जे नोंथांमोना हेल्प खालामनो हायाबाबो जाहाथे बे भिडिअखौ जाहाथे नोंथांमोना शेयार खालामना होयो जाहाथे बे आइजोआ जे गावनि हासबेन्डखौ जाहाथे न'आव लाबोनो हायो जे आङो दायो हर गेजेरनिब्लाबो जे नोंथांमोना आं जानिखि बुंनायखौ जे नोंथांमोना भिडिअखौ फटेजखौ मोजां क्लियार नुवाखैबो जानो हागौ आरो माबाफोर जुदि आं बे बुंनायाव जे गोरोन्थि बाथ्रा जुदि बुंफ्लांदोंबा नोंथांमोननिफ्राय आङो निमाहा बिदों जे अखाबो एसे फैबाय थादों आरो आंहाबो बिथिं हाथाय बिथिं रज'दों आरोना बिराद सागासिनो आरोना एसे फुलिदों आरोना जे नोंथांमोना जे गाज्रि भिडिअ' बा सोरखौ नायनो बा थाइ शेयार खालामना होयो आरोना जे मोजां सोरबा जे जोंनि बर' हारियाबो जे सुबुंफोराबो माने सोरबा खैफोद गोलैदों बे रायजो राजानिफ्राय मदद बिनाय भिडिअफोरखौथ' रावबो शेयार खालामा जे बेबायदि खैफोदाव आंनोबो गोलैगौ जे आंबो सानसे समाव बेबायदि रायजो राजानिफ्राय हेल्प गाबै जे बिनांगौ जागोन आरो नोंथांमोनाबो जे गाबै बिनांगोन बेनिखायनो नोंथांमोना हेल्प खालामनो हायाबाबो जाहाथे थाइसे थाइनै हरनो हायाब्लाबो जे नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनो हायो जाहाथे नोंथांमोननि शेयार खालामनायजों लोगोसेनो जे बै सुबुंफोराबो जाहाथे थाइसे थाइनै हरनो हायो होननानै आङो नोंथांमोननिफ्राय आङो मिजिंथिदों आरोना जे नोंथांमोना जे बे बर' आइजोआ जे गाबै जे बुंदों जे रायजो राजानिफ्राय जे नोंथांमोना बे क्लिपखौ नायलांदो। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयखौबो खुलुमहरबाय आं दिनै नोंथांमोननिसिम मोनसे भिडिअ बानायनो गोनां जाबाय दिनै आंनि हासबेन्डआ थांनाय जुलाइनि 14 थारिखनिफ्रायनो बिराद जोबोद सिरियासमोन दा आंनि हासबेन्डखौ आङो बायादानि सिकनेस हस्पिटालाव भर्ति खालामनानै अपारेसन खालामनाय जाबाय डक्टरा सरकारि डक्टरा खिथिनो जेबो हमनो हायैनि सरकारि डक्टराव आंनि हौवाखौ आं खिथिदोंमोन डक्टरानो जेबो बेमारखौ हमना मोनैनि थाखाय गुवाहाटिसिम लिरना होनाय लाबोबाय थानाय समावनो एम्बुलेन्स ड्राइभारा बिनि गोसा सिरियासखौ नुनानै बायादानि सिकनेस हस्पिटालाव सोनानै जोंखौ दोनफैदोंमोन आरो ओमफ्राय अपारेसनाबो दा जाखांबाय ओमफ्राय दा मानसिखौ आइसिइउआव बेसेबा गोबाव दोननाय जादों दा डक्टरफोरा बुंबाय मानसिखौ न'आव लांनो हासिगोन होननानै नाथाय दा फैसाया 5 लाख जानानै दङ फैसा गैयिनि थाखाय आं आंनि हौवाखौ बायख'नो हायाखै न'खरनिफोराबो बहुद हरबाय दा फैसा फैनायनि जेबो लामायानो गैला अन्नानै रायजो राजा नोंथांमोन आदै मादै आंनि फंबाय बिनानावखौ अन्नानै थाइसे थाइनै बयबो सहाय खालामहरदो
जाहाथे आं आंनि हौवाखौ न'सिम लांनो हायो